So hello guys, good morning and welcome back again. I'm Sakatan video kasi borne Zafin lebe. Macam berapa sakru sudah na boring din apa. Madara, macam tu kasi na. Mai pernah jemnya ada sih na luna. Baik tinggal ada bima opsi ni bima ada sih kerja na. Saya ada betul na ni. Soalnya ni untuk kasi na. Tanah masih kekaran tanah sih na. माने न'आव बन गैया दै लोगोफोर माने इनिखायनो आं दसे बन नागिरनो थांनो ओंखारदों आरोना बारा गोजानसिम थाङा पाहारसिम थांनो हानाय नङा मानो होनबाथाय गियोना हारसिंनो थांनांगोन नालाय एकदम पाहार गुदिसिम थांला आरोना जेराव बन मोनो ओजानिफ्राय लाबोनोसै बुथुम बुथा नागिरनानै मानो होनबाथाय बनबो गैलाना बेनि थाखायनो ओमफ्राय गेस स्टेसन ओंखामफोरखौ संबाय थानाय जादों ओमफ्राय इथिं आरो बैसागुनि रायजोफोराथ' जौ लोङो नालाय ना जौ संनो थाखाय माने बनफोरा गैया माने बेनि थाखायनो बन दा लायनो थांनोसैगोन आरोना ओंखामबो जानो लायखाय आंथ' ओंखाम एवनाय एसे जादोंमोन आरोना बेनो उखैबाथाय दा बन लाना फैनानै जानोसै नै सेखाखौ लाबाय सेखाया बुरा माराम खालामदों आरोना उनलायलायला मानो होनबाथाय खारदोंना बेनि थाखायनो बिखब सेखा बिखब नांगोन ना बिखबखौ लाबाय दानाबा सेखाखौ सोना लानोसै स' दानाबा लोगोफोर थांबाय थानोसै आरोना नै सेखाखौ बे लाबाय हारसिं थांनांसिगोन आरो गामसासो गानबाय नै सनाखौ आरो मैथाखौ गाननो थांनांसिगोन आरो तना टाटा बाय बाय नै ट्रेनालायाव सफैबाय आरोना ओमफ्राय हारसिंसो फैनो गोनां जादों आं माने साइकेल लानानै फैगोन होनना सानदोंमोन दै ओमफ्राय साइकेलखौ मानो लाना फैदो होनबाथाय साइकेला पामसार जाना दं आरोना ओमफ्राय न'आवथ' साइकेल गैखाया आयंलानिसो साइकेला ओमफ्राय लाना फैगोन सानदोंमोन ओमफ्राय इथिं मोननै टायारा पामसार जाना दं आरोना ओमफ्राय आरो टाइम थांगोन ना पामसार बानायनो थांबाबो टाइम लागोन नालाय ओरैनो पामसार बानायगौ मानिथ' एसे खाथिनिफ्राय नागिरना लाना फैनोसै होननानै आरो खाथि माने खाथियाव बनखौलाय अबावथो मोननो आरोना दालाय एसे हाजो गुदिसिम थांखानांगोन आरोना बेनि उनावसो नागिरनांगोन खाथियाव माने बन थाबाबो माने मानसिफोरा लाबोजोबोना बेनि थाखायनो बनफोरा थाया आरोना साइकेल आरो डाइरेक्ट लाबोबाथाय खेबसेनो बुरजा फैखायो नालाय साइकेल लानानै फैगोन सानदोंमोन माने आङो ओमफ्राय गाबोननिफ्राय रोगानोसै साइकेलखौ पामसार बानायग्रोनांगोन बेनि उनाव आं मोजांसो मोनो माने दै बिदि पाहारफोराव माने हारसिं फैनो मोजांसो मोनो मानोना सिरिनो रावबो माने गैया माने बेफोरबायदि आं जिखुनु सिरि थानो मोजां मोनखाया माने जिखुनु आङो नेचारेल जायगाफोराव माने ना बिराद मोजां मोनो माने थानो होमबाबो जियानो जाया मानो लोगोफोर थाबाथाय माने सासेसो लोगोफोर थाबाथाय एसे मोजां मोनो आरोना एसे रायलाय थांबाथाय माला मोनहैयो बेफोरखौ पात्ता मोना नालाय दानाबा मोनफैबाय नै जोंनि फिल्ड ना बेनो फुटबलफोरखौ गेलेयोमोन आरो आवगोलो हाजोखौथ' नुहुरखादों लोगोफोर बारा गोजान नङा बेनिफ्राय खोब जागोनबाथाय 3 किल'मिटारसो जागोन आरोना हाय फ्रेन्ड्स बिथांमोनाथ' गोबाङानो फ्रि फायार आरो पाबजि गेलेयो नाथाय बेजों रां खामायनो हाया उल्टाजोंसो फैसा होनो गोनां जायो आरोना एक्सके आर्न खालामनो थाखाय नाथाय आं सानफ्रामबो 1000निफ्राय लानानै 1000निसिम सानफ्रामबो खामायो आरोना आं लास्ट थांनाय मास मोननै मोनथामनि सिगांनिफ्रायनो आङो सानफ्रामबो 2000 3000 खामायगासिनो आरोना आरो नोंथांमोना ब्रेन्ड क्लब जुदि नोंथांमोना बाइक बायनो गोसो अब्ला नोंथांमोना गावनि पकेट खरसाजोंनो बाइकखौ बायनो हागोन आरोना आङो दैलि 2000 खामायो आरोना बे गेमखौ गेलेनानैनो नोंथांमोनाबो बे गेमखौ सोलोंनो हागोन आरोना जास्ट 10 थाखा बा 20 थाखा होनानै आरो नोंथांमोना जुदि बे गेमखौ कमेन्टनि लिंकनिफ्राय जुदि डाउनलड खालामो आरो 500 थाखा जुदि रिचार्ज खालामो नोंथांनि एकाउन्टआव 41 रुपिस डिप'जिट जागोन आरोना जेब्ला नोङो गावनि फन नाम्बारखौ लिंक खालामगोन आरोना नोंथाङा जुदि इन्टारेस्टेडब्ला खामायनो हागोन गोबां रां आरोना दानबा आं नोंथांमोननि सिगाङाव बुंलांनोसै आरोना बे गेमा मा आरो बे गेमखौ माबोरै गेलेनाय जायो आरो माबोरै रां खामायनाय जायो नै आं दानाबा इनभेस्ट खालामबाय आरोना 10 थाखा ड्रेगनाव गुबुनाबो इनभेस्ट खालामदो आरोना 11,000 माने बेट लगायदो आरोना गुबुनफोरा नै लोगोफोर गोरोन्थि जाबाय आरोना आंना 10 थाखा जेनबाय आङो जेबो नङा दानाबा आङो 10 रुपिसनि मोनथाम 3 बेट लगायनोसै आरोना 30 थाखा लगायनोसै आरो नै लोगोफोर आं देरहाबाय आरोना 60 रुपिस मोनबाय नै दा टटेल आंनि एकाउन्टआव 570 रुपिस जाबाय आरोना दानाबा आं टाइगाराव 10 रुपिस लगायनोसै आरोना टाइगारा जेनबायलै लोगोफोर आङो 10 रुपिस लस जाबाय आरोना बाट जेबो प्रब्लेम गैया दानबा आरो लगायफिनसै आरोना टाइगारावनो 3x बेट आक' जेनफिनबाय लोगोफोर जेबो नङा बेफोरखौ बादायदो आक' आं टाइगारावनो लगायफिनसै 180 रुपिस दानाबा आंना गासैबो मिलायनानै 600 थाखा जाबाय आरोना लोगोफोर एकदमबारे जियानो बुं बे गेमा एकदमबारे बरिया आरोना उइथड्र सेक्सनाव जोङो सिप सेलेक्ट खालामनो गोनां जायो आरोना फन नाम्बार टाइप खालामदो ओमफ्राय UPI खौ सेट खालामदो ओमफ्राय नोंनि एकाउन्टआव फैगोन आरोना फैसाया मात्र कुछ सेकेन्डल' नेनांगौ आरोना सानदोंबाथाय लोगोफ्रा नै स्क्रिनशटआव आंनि स्क्रिन रेकर्डआव नायनो हागोन आरोना नै 3000 2000 3400 नै 1700 थ' अब्ला जरुर डाउनलड खालाम आरोना नोंथांमोना आरो बोथोरा बारा मोजां नङा आरोना एकदमबारे दोमैलु
आवगोलसो थांबाय थायोमोन आरोना इदि हाजोफोराव लोगोफोरजों ज'नो जेब्ला उन्दैमोन दाउ गावनो थाङोमोन आरोना जोङो सिखार खालामनो थाङोमोन आरो ओमफ्राय मोनसे खोथा जाय आंनि सेकेन्ड चेनेलखौ जेनेबा साबस्क्राइब खालामाखै आरोना नोंसोरनि बाजैनि चेनेलखौ जाय साबस्क्राइब खालामाखै थांनानै साबस्क्राइब खालामहैबानो जाबाय 4K नि खाथियाव थांगासिनो ओइ नै लोगोफोरनो नुनानै हा जावनायफोरा माबामोन आरोना पुरा इसिङाव खुन्दा दंमोन ओमफ्राय सब JCB दो जावजोब्बाय माने जावनानै पुरा नस्थ' खालामजोब्बाय फैसानि लुबावनो बेफोरबायदि माने फैसानि थाखायनो जोङो गावबा गावनि जिउखौसो नस्थ' खालामगासिनो आरोना जों गावबा गावखौसो लस खालामना लानाय जादों माने थाखा फैसानि थाखायनो थाखा फैसाया गैयाबाथाय मानसिफोरा माबोरै जागौमोन बेखौ साननो गोनां आरोना आरो दा जुगावथ' थाखा फैसा नङाबा जाखायानो नुदोंना दैमाफोर बेफोर दैमाफोराबो सब आवगोलो फिसासोमोन आरोना पुरा खुरख'लांजोब्बाय बिदिनो कुन्दा बबा मोनसे नुबानो JCB लाबलायबाय JCB लाबनानै जावलायबाय जावनानै कुन्दाखौ दिहुनबाय इयानो खुरख'लांबाय आरो बिदिनो खुरख' पुरा बरबाद जाजोब्बाय आरोना जोंनि मा बुंबावनो आरो दानो इफोरबायदि बा आरो नेक्स्ट जेनेरेसनाव मा जागोन फैनो गोनां जेनेरेसनाव मा जागोन बेखौ साननो गोनां आरोना इफोर गरा नुदोंना इफोर गराफोरा ओरैनो खुरखायाखै माने इफोराव सब कुन्दा दंजोबोमोन सब जावफुजोबनायसो गोजा माने आरो एबार दैज्लाङावथ' आरो सेस जाफिनजोबगोन माने पुरा खेथिमोन आरोना ओइ हाबाला नुदोंना ओइ हाबालासिम पुरा ओरै खेथि दंजोबोमोन आरो ओमफ्राय दैमाया इथिं सेस खुरख'नानै लाबोजोब्बाय ओरै हाजो फैयाबा आरो बिराद गोबाव जाबायमोन आरो दिनै फैदोंबाबो हारसिंसो फैदों माने फिलानो बेलेग टाइप जादों आरोना जेथिं नाय नै मानसिनि नाम निसानानो गैया माने आंल'सो हारसिंखा बिथिं आरो बैसागुबो फैगासिनो बिराद टेनसन माने थाखा फैसाबो गरसेबो गैया हिन्जावा दख'ना बिदो मानिफ्राय होनो बिथिं आरो बेबि गोदाननोबोथ' बैसागुनि नामाव माबा मोनसे नांगोन बेफोरखौ सानना बिराद टेनसन जायो आरोना जुदि इसोरा गासैखौबो सेम दाना हरोमोनबा बेसेबां मोजां जागौमोन ना सोरनावबा दुखु थागौमोन गासैबो सुखैनो थाजोबगौमोन आरोना सेम दाना हरजोबबा गासैनोबो जुदि फैसा थाखाखौ हरजोबोमोनबा बेफोरबायदि गावनि थाखायनो जायो आरोना बेफोर माहाजोन जानाय दुखिया जानाया सोरबा बुद्धि गोनाङा थाबनो माहाजोन जालाङो सोरबा बुद्धि गैयिया थालाङो आरो सोरबा बुद्धि गोनाङाबो गावनि एटिटिउडनि थाखायनो थालाङो आरोना बेफोरबायदि आं माला माहाजोन जायो नायनोसै मोनसेल' आरोना लाइफआ लोगोफोर बेनो दंबाबो गैयाबाबो सुखुयै थानो नाजादो मानो होनबा बे लाइफखौ जोङो खेबसे थांखांनायनि उनाव मोनफिननाय नङाना बेनि थाखायनो बे मोनसेल' लाइफआव अरायसम दोंबाबो गैयाबाबो गावनिजों अरायसम खुसियाव था आरोना मालाबाबो दुखुआव दा था आं बेखौल' बुंनो सानो आरोना दुखुआलाय सानसे सम बयनावबो जायो माहाजोन मानसिनावबो जायो आरो गोरिब मानसिनावबो जायो गोरिब मानसिनावबो सुखु थायो दुखुबो थायो माहाजोन मानसिनावबो सुखुबो थायो दुखुबो थायो सेमसो गोजा बास डिफारेन्सआ बेनोल' माहाजोनफोरनाव थाखा फैसा थायो जोंनाव थाखा फैसा थाया नाथाय जों दुखियाफोरनाव अननाया बांसिन थायो आरोना अलरेडि आं मोनहैखासिगोन आरोना पाहाराव बारा गोजान गैला ओरैनो पाहारखौ नुबाय खोमा एसे नोंथांमोना खाथियाव लोगोफोर नै फाइनालि मोनफैबाय आरोना बन लांग्रा जायगा दा बनखौ नागिरनांसिगोन हाग्रा मोनफैबाय आङो पाहारसिम पुरा थांद्रायदिया पाहाराबो बारा गोजान गैला आरोना नुखादों खोमा नै पाहारा बारा गोजान नंला आरोना होमबाबो थांलायसिनो आङो बेफोरावनो बनफोरखौ नागिरथिंनांसिगोन आरो पुरा हाग्रा जानानै दं आरोना नोंथांमोना हाग्राफोरखौ बारा नुवाखैबो जानो हागौ आरोना खिन्थु हाग्राफोरा जोबोद जाना दं ओमफ्राय आरो गिनो गोनांबो मानो होनबाथाय लानजाय गोलावफोरा दाबायदियाव ओंखारनो सम जाबायना खोथाया बेसो माने बनखौबा मोनलांगोन ना मोनलाङा एथ' गोजान फैबाय मोनलाङाबा टेनसन जाखागोन आरोना दैमा जिं जिं थाबायगासिनो आरोना आङो लामाफोराबो माबोरैब्रा आरो बाना लांनायखौबो एसे साननो गोनां जागोन आरोना बाना लांनाया बिराद गोजान ना खमसे खम आङो 2 किल'मिटारनि बारा फैदो आरोना बिसिनि गोजान बन बाना लांनाया हयया मोनसे माबा गोलैदों र' बन लांनाय बन हाख्लायनाय दं नै सोमलिसो आरोना बेखौनो लांनांगोन दा बना बेखौनो दानसो रायगोन ना मागोनथाय बेखौ मिथिला आङो रायबाथाय लाला रायाबाथाय लांसै दानाबो दाननोसै आरोना आं बनखौ हुस हुस सोमलियाबो जोंनायालाय जोङो आरोना बेखौ लांनांसिगोन लोगोफोर दानोबा बनखौ दानखांना लाबाय आरोना आं ओमफ्राय दानोबा लटा नागिरगासिनो लटा नङा माथो सुसिले 10 मिनिटसो बारबाय आरोना लोगोफोर दाबो खिन्थु लटाखौ मोनाखै आरो फाइनालि नै बनखौ खांना लाबाय आरोना लोगोफोर
बुरजा लांनो सानदोंमोन आं ओमफ्राय इमान 2-3 किल'मिटार गाहाम लांनाया मोजां नङाना बेनि थाखायनो थांदिया माने आङो सानबाय इमान गोजान हानाय नङा होननानै बेनि थाखायनो इमान बुरजा लाला आरोना आखाया बौबाय आरो नै एसे बौबाय आरो आखाया बारा बौवाखै होनबाबो दोला दानाबा थांबाय थानोसै ना मा होनो लोगोफोरखौ लानानै थांबाय थानोसै मेंनाय मोनबाय गोलोमबायबो नै ओमफ्राय थैया माबोरै बोहैलांदो नै नायलाय लोगोफोरा थैया आलुदो सादो खिन्थु सादो माने आलुदो आरोना थैया माबोरै बोहैलांदो नै लोगोफोर बनखौ लानानै फैबाय आरोना नै बना मेंबायबो लासै थाबायनानै फैगासिनो आरोना मेङोना बन इदि रोगानानै आखाइ गोजा थाबायबाथ' बेलेग खोथा खिन्थु माने फाफ्लियाव माबा मोनसे लानानै थाबायबाथाय बिराद मेङो आरो बिराद मेंबाय आरो लोगोफोर आरो हारसिं एकदम बिराद बरिं मोनदों माने ओमफ्राय ओंखामबो उखैसोबाय आरोना फुङाव ओंखाम एवनाया एसे जाना फैनायानो ओमफ्राय दा 3-4 घन्टायानो जाबाय आरोना ओंखाम उखैनाय मोनदों माने बोरमा दारियाबो लावबाय माथो आंना गेदेर नामा सबायनि लोगोफोर मोनफैबाय आरोना थुग्राबो खालामखानांगोन थुग्रा खालामखानोसै मेंबायलै ओंखाम उखैबाय फुङाव ओंखाम एवना जानो थांनायानो थुग्राबो खालामना खानांसिगोन आरोना ओमफ्राय दा फैबाय जेब्ला मावजोबना खानांसिगोन लायदों ओमफ्राय बेलेग मावबाय थानानै बार माथो गुसु अखा जाबावगोन जोंना बेखौ खावनै खालामनांगोन होनला बिदा बिदा स' फाइनालि लोगोफोर दानखांजोब्बाय आरोना थुग्रा जाजोबो माने आं इमान बुरजा लाबोनो सानाखैमोन खिन्थु दानखावजोबनानै सब बिसिनि बुरजा जाबाय आरोना सेखाजों सेखावनांगोन सोरनि गथ' गाबगासिनो